दिनै आं मा मा मावो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ फान्थावा न'नि लांगासिनो सुनानै संना लानोसै फान्थाव फ्राय खालामनानै मावगासिनो दालि बयल खालामदों दालियाव आं एसे रुइबाथाय औवा मेवा होगोन आरो लोगोसे सौदा होगोन खारै खालामगोन आं बेनिखायनो दालिखौ सेरासे आङो बयल खालामग्रोदों आरो अमानि थास' हानो नागिरदों अमा दाना रुनोसै खेला गुसुगोन जासिगोन माथो ओइलाय नङा ना माथो ओइयो हाना लाना हायनाया लाना फैबाय स्टार्ट रुनाय होबाय थास' आलु खुट्रा अमानि रुबाय थानोसै दायो खांबाय दायो बरियाके दै लामाथिं एसे जिरायनोसै दुगैखां हारिखां फ्रेस जाबाय बरियानो मैया लाबोनाय खाना दोननानै नेमो बोरैबा जाबाय बाय जिनानै sang संथारबाय खर'खौ गेसाव गेसाव दंजोबो दे सुद्र बायदियाव ओमफ्राय बेल बायदों आं दाङालै जानोसै जाखांबाय जाखांनानै दा दसे जिरायदों ओमफ्राय जिरायनानै मा खालामबावनाय जायो दिनैनि भिडिअआ नायलांबाय थाबावदो दसेनो सान्दुं फैदों दसेनो बोथोरानो दसेनो अखा दसेनो सान्दुं बरिं जिरायगासिनो मा खालामगोन मा थागोन जानानै खाबाय आरो थाइनै दङमोन राबाय आरो जोङो दायो
लाव बिजौ जोगोनार बिजौखौबो जों खागोन नोंथांमोना नायलांबाय जोगोनार बिजौ जोङो फाथो खाना लाङो जोङो मैखारियाव खारै मैगं दायो आं खाखांबाय आंनि बियो फाथो बारि फानलुआबो बिबार बारहांदोंसै टमेट'आबो नै थाइबायानो लांगासिनो आं बिदियाव मा मिक्स खालामगोन नायबाय थादो आं खानानै लाना फैखांजोब्बाय नैबे जाबाय फाथो लोगोसे बेदों नैबे सजना बिलाइ जोगोनार बिजौ आरो बेजों लोगोसे नैबे मोनसे दङ दहाय फुङावनो खानायमोन नै एसे रानब्रबजोब्बाय बेयो गासिबो दालिसै होननानै दा मोनानि ओंख्रिया बेनो आंनि जोगोनार दंफां बेबायदि मोजां जाखादों मानलबदों बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि दिनैनि बे सानसेनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दिनावहाय आं मा खालामो आं बेखौनो नोंथांमोना शेयार खालामबाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो थेंक इउ